खुलुमबाय लोगोफोर साननैनि उनाव दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना थामनेलाव नायखाबाय भिडिअखौ आङो नुनानै एसे दुखु मोनदों आरो गोसोआव गोबां बायदि सोंथि आरो साननायफ्रा आंनि गोसोआव सोमजिदों बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव होदों जे मा जाथाय जानाय सेन्ट्रेल जेलाव बैसागु फोरबो फालिनायावहाय आं दिनै बेवहाय अफि दैमारि बेनि आङो बिथांनि भिडिअ नायदों ओमफ्राय गेमस्रि दैमारिनि आं भिडिअ नायदों आरो फ्रान्जेलनिफ्राय आं भिडिअ नायदों ओमफ्राय इउनाइटेड निउस 20.7 आङो बे निउसखौ नायदोंमोन नायनायनि गेजेरावहाय आं बेखौनो फिल खालामदों आरो बावहाय आं स्पेसियेलि बुंनो नागिरदों मोनसे खोथाखौ आं बुंहरगोन जे बिग्राय बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय सारनि जेनाखि बाथ्रा बुंनायाव आं ओरैबायदि फिलबो खालामदों आरो कि जाय बिथांमोनहा दिनै जेलाव जोबजानाय दङ जाय बिदा बैसोनि बा फंबाय बैसोनि बे एनडिपि दावहारु जोहोलावफ्रा दिनै जोबथेसालियाव दिनै दङ दिनै बिथांमोना जोबथेसालियाव थानानैब्लाबो गावनि माखासे दुखु दाहाफोरखौ बियो ज्राब निउस होननानैबाबो बिथांमोना दिनै जोबथेसालियावनो एबा जेल खानायावनो दिनै बैसागु रंजाथाइ फालिदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना बेयो मानोना बिसोरो इन्जयमेन्ट लानो नागिरदों बिथांमोनाबो माने उदाङै रंजानो उदाङै साधारन पाब्लिक थानो बिथांमोनाबो गोसो दङ आरो बेनि सिगांनो आं नायदोंमोन बि राजानि आं चेनेल नायदोंमोन बेहाय आं नुदों जे बि राजा बिथांमोना गोबां माखासे मुवा बेसाद जेलाव थानाय दावहारु जोहोलावफोरनो माखासे गाननाय जोमनाय हैनाय बेजों लोगोसेनो आर'नाइ आरो लोगोसे गामसाखौ जि बिदाय बिथाङा हरदों होननाय आङो बे बि राजानि भिडिअआव नुदों दा नोंगौ थारमाने बिथांमोना दिनै बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिफ्रा दिनैसिमबो माने गाहाय जानानै थायाखै सोर जाय बिथांमोना जाय बर'नि दावहारु बिथांमोना दिनै जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिथांमोननि सानस्रि आरो सान्थौआ दिनैबो गोथारै दङ बिसोरो दिनै जोबथेसालियाव थादों मानि थाखाय थानांदों बेखौ बिसोर मिथिगौ जे बर'नि माखासे बर' बिमानि माखासे बर' बिमाखौ रैखाथि होनो बर' बिमानि थामोनथाखौ बर' हारिनि थामोनथाखौ राव हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखायनो बिथांमोना दिनै गावनि जिउखौ होनानै आखायाव हाथियार दैनानै दिनै बेसेबांबा बोसोर हाग्रायाव बिथांमोना दिनै थाहैनो गोनां जादोंमोन दा दिनै पुलिस मिलिटारि प्रसासनाव दिनै बिथांमोना हमजानानै दिनै जोबथेसालियाव थानांबाय नाथाय बेबो सोरनि थाखाय जों हारिनि थाखायनो जों बर'फोरनि थाखायनो स' बिनिखायनो दिनै बिग्राय सारा मोनसे खोथा होननानै बुंदों आं बिराद बोरैबा मोन्दों गोसोखौ माने आसुरित मोन्दों आरोखि ना बियो होनना बुंदों बे आन्दायदों होनना बुंदों जाय बिथांखौ थैजासे कारादन्ड फोसावदों बै बिथांनि जोंनि फिजिकेलि जेनाखि स्ट्रेंथ मेन्टेलि जेनाखि स्ट्रेंथ खुनु मोनसे दुरबल गैया ओरैबायदि स्ट्रेंथ माने दरसा रोखोमनि होननानै बे जोंना बिदा गिदिर सिंगार बिग्राय आदाया बुंदों नंगौ मानसिफोरनाव जुदि बेफोरबायदि स्ट्रेंथ थानो हायोबा जोबोद मोजां स्ट्रेंथ थानो हायोबा बेबायदिनो सान्थौ आरो सानस्रिफ्राबो गुवार आरो गोथौ जालांसिनो जों जुदि बांद्राय थैजासे जुदि कारादन्ड जासिगोन जुदि जोङो गोसोआ जुदि दुरबल थामारोबा निस्सय नोंखौ नाख्रेबलाङो गोबां माखासे बायदि रोखोमनि साननाय हनायजों देहा सोलेराबो गाज्रि जालाङो दा बेनो जाहैबाय मा आङो बेखौसो मिथिनो लुगैदों बेहाय गोबां माखासे जाय बिथांमोना जोबथेसालियाव जोबनानै दं बिथांमोननि आंगो अनसुलि बिसि बिथांमोननि आंगो हिन्जावफ्रा दिनै बेहाय थांनानै दिनै नोंथांमोना नुदों जोबथेसालि सिङावथ' बैसागु फोरबो फालिदोंब्लाबो बेहाय खेबनायनि मोनसे माबा होनाय जायाखै खेबनि पारमिसन गैया बेवहाय बिथांमोना बाहेरायाव गेटआव मोनसे मोसानाय होदों बेखौ नोंथांमोना बयबो नुदों दा बेवहाय आङो माखासे बिथांमोननि बिसि एबा हिन्जाव बिथांमोननि हिन्जावा जोबोद दुखु गोनाङै गाबदों नोंगौ दिनै जेनेबा 6-7 बोसोर जाबाय जुलिनि उनावबो दिनै फिसाइफ्रा दिनैसिम जोबथेसालियावनो दङ खुनु मोनसे फिसाइजों गोरोबनानै दिनैसिम मोजां रोखोमै संसार जानो मोनाखै बेवहाय एसे दुखु जानो बयहाबो दुखु थाखागोन आंबो जाबा दुखु जागोन आंनि बिनानावा जाबा आंनि बिदाया जाबा आंनि फंबाया जाबा आङो बेवहाय दुखु जाखागोन बा सोरनिबा बिदा फंबायफोर जाबा बेहाय दुखुआ फैखागोन दा बेनिखायनो जोंना मा जाहैबाय मा जोंनि गासैबो बर'नि जायफोरनाखि दैदेनगिरि सारमोननि गेजेराव आं बेखायनो आं आखाइ खबजबनानै आङो खावलायनो लुगैयो कि बिथांमोननि थाखायबो बिथांमोनाबो संसारनि खोथा दं लाइफनि खोथा दं दा जुदि माबा मोनसे सुबिदाफोर जायो नामा माबा मोनसे माखासे राहा लामाफोर दङ नामा जाय राहा लामानि गेजेरजोंहाय बिथांमोनखौ थाबैनो बख'नो हानाय आरो जायफोरनाखि दिनै कारादन्द'आव फोसावजादों बे कारादन्द'आव फोसावजानाय आयेनखौबो बोरैबा लाबोनानै नर्माल खालामनानै बिथांमोननि लाइफनि थाखायबो फैनानै उदाङै जों साधारन पाब्लिक जानानै रायजो जानो हानाय बेखौ खालामना होनो हायो नामा आङो बेखौ लुगैयो मानोना जोङो जेखि माबायाव थायाथों मानो नाथाय जों बर' हारि एसे जों बर' हारि हिसाबै जों बिथांमोनाबो जुदि बर'नि डेभेलपनि थाखायनो खामानि मावदों आखायाव हाथियार दैनानै गावनि जिउखौ बेसेन लासे गोबां जोहोलावफोर दिनै मुंख्लं जालांदों
दा बेनिखायनो आं बेखौसो बुंगोन निसय जानो हागौ बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ मावगासिनो दङ मावथों मोजाङै मावनांगोन खिन्थु जेन' मोजां मोनसे फिथाइ फ्रुटफुल जायो जायफोरनाखि सावरायदोंब्ला जायफोरनाखि मावबाय थादोंबा माबा मोनसेनि गेजेरजों मावनानै जेन' बै बिदा गेदेर आरो फंबाय जाय बर'नि जोहोलाव आरो जोहोलावजो बिथांमोनहा दिनै जोबथेसालियावहाय जेल जोबजानाय दङ बिथांमोनखौ जेन' थाबैनो उदां खालामनायनि माखासे राहा लामाखौ मावनानै लाबोयो आरो बिथांमोनहाबो दिनै उदां अख्राङाव फैनानै गाव गावनि बिसि फिसाजों आरो जायफोरनाखि जरा जुलि जायाखै बिथांमोनहाबो जरा जुलि जानानै गावनि बिसि फिसाखौ लानानै बिमा बिफा आरो गामिजों गोरोबनानै रायजो जाफैफिननो हानाय बे मोनसे सुबिदा आरो सुजुग खालामनानै होयो आं बेखिनिखौ गासैबो जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांखौ आं खावलायबाय अननानै प्लिज माने आं बिराद बिखा नांथावथाव गोरबोआव खामथावथाव मोनदों आङो बे भिडिअफोरखौ नायनानै बिथां बै जेनोखि जेलाव थानाय बिथांमोननि बिसिफोरनि गाबनायखौ आं खोनानानै गोसोआ आंना बोरैबा गाबखांदों आरो ओंखायनो आङो सानदोंखि अननानै जों बयबो जेखि सार्थ'आव खामानि मावलाया मानो हारिनि सार्थ'आव खामानि मावथों जायखि जेखि राजनीति दोलाव थायाथों माने हारिनि सार्थ'आव खामानि माव जोंनि बर'नि जौगाथाय बर'नि माखासे मोन्थायफोरखौ आबुं फुरथि खालामनायाव खामानि मावलायो आं बेखिनिखौ खावलायबाय प्लिज अननानै बयबो मोजाङै खामानि मावलायदो थेंक इउ